खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि सायाव दासान्दि समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां खेब सावरायजागासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव फिन आरोबाव जुबिनखौ लानानै सुइमिं खालामनाय समाव मोनसे भिडिअआ समाजारि बिजोङाव भाइरेल जानायखौ नुनो मोनबावनाय जादों। जाय भिडिअआव जुबिन गार्गखौ मार्डार खालामनांगौ होनना बुंनाय रावखौ खोनानो मोन्दों। बेखौ लानानै गासै रायजोआव फिन रागा जोंखांनाय आरो दुखुनि थासारि लाबोबावदों। जेराव जुबिन गार्गखौ प्लान खालामनानैसो बुथारदों मार्डार खालामदों होनना गोबां सुबुंफोरा दाबि दिखांदों। बेराफारसेथिं जुबिननि गोथै देहाखौ दिनै सनापुराव सावनानै जोबथा बिदाय खालामसिगोन। नाथाय जुबिन गार्गनि पस्टमर्टेम आनजादखौ फिन आरोबाव दिनै खालामनाय जाबावगोन। बेनि सिगां गिबि मन्थ्रिया बिथांनि पस्टमर्टेम आनजादखौ 7:30 रिंगायाव खालामनाय जागोन होनना फोसावदों। नाथाय फुंनि समाव जानो हानाय थासारिनि थाखाय पस्टमर्टेमनि आनजादा 5:30 रिंगायाव जोबगोन होननानै साननाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय दाजानाय डाक्टरफोरनि हानजाया GMCH देहा फाहामसालियाव दं। पस्टमर्टेम आनजाद जोबखांनायनि उनाव जुबिननि गोथै सहखौ सुरु सजायाव लांनाय जागोन। बेनि उनाव हाथिमुरासिम जोबथा दावबायनाय जेराव जोबथा बिदाय होनाय जागोन। सुरु सजानिफ्राय जागायजेनगोन। बेनि उनाव बिथांनि गोथै सहखौ सावनाय जागोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जुबिननि जिउ गैयै गोथै सहखौ नायनो एबा बिदाय होनो थाखाय खमैबो 15 लाखनिबो बारा सुबुंफोरा थुबुर जादों। जायखौ मुलुगनि गेजेरावनो 4थि जायगायाव गेदारिं खालामनाय होनना साननाय जादों। नैथि खौराङाव दङ 5थि खेबनि BTC बिसायख'थिनि फिथाइखौ थारैनो फोसावमारबाय नामा? मख'नो गोनांदि BTC बिसायख'थिनि भट थुनाय जोबनानै थांनाय लोगो लोगोनो माखासे सुबुंफोरनि मोनदांथिजों बबे पार्टिया बेसेबां मासि देरहागोन बेखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोन्दों। बर'नि माखासे खौरां बिजोंफोरावबो नुनो मोननाय जादों एबा फोसावनायखौ नुनो मोननाय जादों दि जेराव UPPL पार्टिया एसेखिनि मोनगोन आरो BPA पार्टियाबो एसेखिनि मोनगोन। बेबादिनो मैयानि जालांनाय 2025नि BTC बिसायख'थिनि भट थुनायनि मोनदांथि बादियै बड'लेण्ड रादाबनि बायदिब्ला UPPL पार्टिया मोन 19 मासि, BPA पार्टिया मोन 13, BJP पार्टिया मोन 8, APBआ 0। बेबादिनो आर'नाइ खौरांनि मोनदांथि बादियै UPPL पार्टिया मोन 22 मासि, BPF दोलोआ मोन 10, BJPआ मोन 8। बेबादिनो BPA पार्टिया मोन 24 मासि, UPPLआ मोन 4 मासि, बेनि उनाव BJPआ मोन 11, APBआ मोन 1। बेफोरबादिनो समाजारि बिजोंनि गेजेरजों BTCनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि थांनाय सानखालि BTCनि बिसायख'थिया मोजाङै जोबलांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला BTCनि 3,359 भट सोग्रा मिरुआव भट होनाया जालाङो। बेनिनो बाक्सा जिल्लायाव मोन 575, चिरां जिल्लायाव 510, क'क्राझाराव 942, तामुलपुराव 395, अदालगुरियाव 937 भट सोग्रा मिरुआव भट होनाया जालाङो। BTCनि बेफोर गासै भट होग्रा मिरुनि अनजिमाखौ जथायै खालामनानै नायोब्ला गासै 26,28,315 भटारफोर दं। बेनिनो जायनि गेजेराव 13,23,536आ हौवाफोर, 13,34,600आ हिनजावफोर आरो सा 17आ थामथि आथोननि होनना सिनायथि मोननाय जादों। जानो गोनां 2025नि BTC बिसायख'थिया फैयै फैयै मैया भट थुनाया जोबनानै थांबाय। नोंथांमोना मैया गाव गावनि बेसेन गोसा भटखौ जानो हागौ थार बिजाथिखौ सायख'नानै बेसेन गोसा भटखौ होबाय। बेनि गेजेराव नोंथांमोना बबे पार्टिनो बेसेन गोसा भटखौ होखो कमेन्टनि गेजेरजों लिरहरनो हागोन जाहाथे फैबाय थानाय समाव मोजां बिजाथि सायख'नानै भट होनाया मोजां फिथाइ थायो। थारैनो नोंथांमोना BPA पार्टियाव गावनि बेसेन गोसा भटखौ होमारदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों लिरहर एबा बुंहर BPF लं लिभ, UPPL पार्टियाव होदोंब्ला UPPL लं लिभ, BJP पार्टी आरो गुबुन गुबुन पार्टिफोराव होदोंब्ला नोंथांमोना नोंथांमोननि अपिनियनखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मैयानि जालांनाय BTC बिसायख'थियाव BTCनि बारग' हाग्रामा महिलारिया देबोरगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि भट मिरुआव बिसिजों लोगोसे गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। बेबायदिनो UPPLनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'आबो बिसिजों लोगोसे फिसाजो जथायै गावनि बियाबनि भट मिरुआव भटखौ होयो। थामहिनबा प्रमद बर'आ 2 नं सौरागुरि गुदि फरायसालियाव गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। मुंदांखा देंखोगिरि लोगोसे महरगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायखौ रायजो राजाफोरा गोरलैयैनो गनायना लानो हायाखै। खायसेया ससियेल मिडियायाव दायनिगिरिफोरनि सायाव रागा जोंनाय फोरमायदों। जेराव खायसेया बिथांनि थैनायखौ मोनसे सानथांखि खालामनानै बुथारनाय होननानै दाबि खालामदों आरो नायबिजिरनो दाबि खालामदों।
नाथाय खायसेया जुबिननि बिसि गरिमानि फारसे नोजोर होदों। हादोरसानि दानि थासारिखौ नोजोर होनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सोरखारा गोबां गोनांथार थिरांथाफोर लादों। मैया बेलासि समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बुंनाय बायदिब्ला थांनाय 3 दानाव गेदेमाखौ लाजि फोनांनाय सुबुंफोरनि सायाव खुंथाय राहा लागोन। शर्मा बिथाङा बुंदों दि गोथै देहा सावनायनि उनाव हमनायनि हाबाफारिया जागायगोन। बिथाङा जुबिन गार्गनि केसनि सोमोन्दै सोरबाफोर खौरां मोनोब्ला बेखौ CIDनो दैथायहरनो खावलायदों। बेजों लोगोसेनो जायफोरा दान्थे बिदान्थे सोमजिहोदों बिथांमोनाबो नायबिजिरनायाव मोगा-मोगि जानो गोनां जागोन। खायसेया ससियेल मिडियायावबो गरिमा सैकिया गार्गनि हेंथायै साबजाथावै बिबुंथि लिरनो हमदों। बे बेलायाव गिबि मन्थ्रिया बुंदों दि बे आयदाखौबो गोथौयै लानाय जागोन। जायफोरा ससियेल मिडियाखौ गाज्रि बाहायगोन बिथांमोनखौ सुस्रांनाय जागोन। 22 आरो 23 सेप्तेम्बरा गासै जौनि गला, बार क्लाब आरो बेजों लोगोसे गोनां फसंथानफोरा मावख'आरि रायजो हिसाबै दुखुनि बाहागो थामहिनबा जुबिन गार्गनि थाखाय बन्द थागोन। जेराव आसामनि माखासे जिल्लाफोर, BTCनि माखासे जिल्लाफोरजों लोगोसे कार्बि आंलं आरो गावखुंथायारि गुथुम ओनसोलफोरखौ लाफानानै गासै रायजोआवनो लाइसेन्स मोननाय जौनि गला, बार क्लाब आरो बेजों लोगोसे गोनां फसंथानफोरा मावख'आरि रायजोनि दुखुनि थासारि समाव बन्द थागोन। इसर'आ अख्रांमायाव मोननै गुबुन सेटेलाइटखौ फोनांजाबनानै दिन्थिगोन। बे मिशनखौ फैगौ दिसेम्बर दाननि गेजेराव जागायगोन। इसर'नि गाहाय सोमनाथ बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दिसेम्बर दानाव इसर'आ स्पेस डकिं एक्सपेरिमेन्ट मिशनखौ जागायगोन, जेराव अख्रांमायाव डकिंआ चन्द्रायन 4 नि थाखाय मोनसे गोनांथार बिरोंदामिन जागोन। डकिंनि ओंथिया गुबुन बाहागोफोरखौ गावजों गाव लाबोनाय आरो बेफोरखौ फोनांजाब खालामनाय। आथिखालाव स्पेस डकिं एक्सपेरिमेन्टनि सेटेलाइटखौ बानायनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। आसा फारिदों 15 दिसेम्बरनि सिगां इसर'आ बेखौ अख्रांमायाव दैथायहरनाया आबुं महर मोनगोन। बे मिशनआ अख्रांमायाव डकिंनि बिखान्थिखौ फुरा खालामनायनि गिबि आगान जागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि अख्रांमायाव मोननै गुबुन मुवाफोरखौ फोनांजाबनायनि बे आदबा भारतखौ स्पेस स्टेशन खालामनायाव मदद खालामगोन। बेयो चन्द्रायन 4 नि मावथांखिनि थाखायबो हेफाजाब खालामगोन। स्पेस डकिं एक्सपेरिमेन्टआव मोनसे सेटेलाइटनि मोननै बाहागो थागोन आरो बिसोरखौ मोनसे रकेटावनो सोफानानै हगारनाय जागोन। बिसोर मोननैखौबो अख्रांमायाव गुबुन जायगायाव हगारनाय जागोन। बेनि उनाव बे मोननै बाहागोखौ बुहुमनिफ्राय गाहायनि कप' लामाजों फोनांजाबनाय जागोन होनना मिथिहोदों सोमनाथ बिथाङा। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे खौरां। सरासनस्रायै बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन हाजो थिखिनि लैथोसिम सौहैनायनि बाथ्रा सावरायनाय जादों, जेराव बे बुहुमाव अरन हाग्राबारिबो दं, जेराव दासिम रावबो सुबुंफोरा सौहैनो हायाखै। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन अरन हाग्रामाया एमाजन, जायखौ कंग'नि नैथि बयनिख्रुइबो देरसिन अरन रेनफरेस्टबो होननानै मिथि मोननाय जायो। गेजेर आफ्रिकानि बे अरनाव जेब्लाबो गोबां अखा हायो, बेनिखायनो बेखौ रेनफरेस्टबो बुंनाय जायो। कंग'नि बे अरना गोबां जिब-जुनारजों बुंफबनाय। कंग'नि रेनफरेस्टआ मुलुगनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन अरन हाग्रामा आरो बे अरना 23 लाख बर्ग किल'मिटारनि बांसिन ओनसोलाव गोसारनानै थानाय। बे अरना ओरैबायदि गिदिर आरो गुवार, बेयो मोन6 हादोरफोराव गोसारनानै थानाय, जेराव बे हाग्रामाया ओरैबायदि गुदु हाग्रा दि दिनैसिमबो रावबो सुबुङा बे बाहागोफोराव सौहैजोबाखै। लोगोसेनो बे हाग्रामाया जोबोद गिख्रंथावनाबो। बे हाग्रामाया ओरैबायदि रोजा दि गोबां जायगायाव सान्दुंआबो हायाव सौहैयाखै। बे अरनाव मोनसे एबा मोननै नङा, नाथाय 5 हायुङारि पार्क दङ, जायखौ UN आ मुलुग दोरोङारि नेरसोन होदों। कंग' दैमाया कंग'नि अरननि गेजेरनिफ्राय ओंखारबोनाय, जाय 4700 किल'मिटार गोलाव। बे बाथ्राखौ मख'नाय गोनांबावदि बे दैमाया आफ्रिकानि नैथि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमा आरो बुहुमनि बयनिख्रुइबो गोथौसिन दैमा होनना साननाय जादों। कंग'नि अरनाव 10,000निबो बांसिन रोखोमनि बिफां-लाइफांफोरा गोसारनानै दं, जाय बे अरनावल' रज'यो आरो बेवहाय 2,000निबो बांसिन रोखोमनि जुनारफोर आरो 1,000निबो बांसिन रोखोमनि दाउफोर दं। बेयाव थाग्रा माखासे जिबफोरा ओरैबायदि गिथावना दि जुदि सासे सुबुङा बेयाव सौहैयोब्लाबो बेनिफ्राय फैफिननायनि खाबु मोननाय नङा। बेखौबो बुंनाय जादों दि दिनैसिमबो जुदि बुहुमाव डायनासर दङ होननानै बुङोब्ला आफ्रिकानि कंग' अरनावनो गोसारनानै दं। संख्रि गैयाब्ला आदारनि थावनायखौ साननो हाया। जानो हागौ बेनिखायनो मुलुगनिनो बांसिन ओनसोलाव संख्रिनि बेसेना खम, जाहाथे साफ्रोमबो सुबुङा बेखौ गोरलैयैनो मोननो हायो। संख्रिनि बेसेननि बाथ्रा बुङोब्ला नोंथांमोननि साननाया 100 निफ्राय लानानै 200 रांनि गेजेराव जानो हागौ। नाथाय सुलुंनि बायदिब्ला मुलुगाव माखासे संख्रिफोरबो जोबोद बेसेन गोसा। बे संख्रिया मुलुगनि बयनिख्रुइबो बेसेन गोनांसिन आरो मोननो थाङै संख्रिफोरनि गेजेराव मोनसे।
मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला 250 ग्राम करियानि संख्रिनि बेसेना 7,500 रांसिम जायो। बेयो बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन संख्रि, थामहिनबा करियानि संख्रि बानायनायनि जुनिया आदबा बेखौ जोबोद बेसेन गोसा खालामो। करियानि संख्रिखौ करियानि औवानि संख्रि, फान्थाव गाबनि औवानि संख्रि एबा जुजियमबो होनना बुंनाय जायो। करियानि औवानि संख्रि बानायनो थाखाय सरासनस्रा लैथोआरि संख्रिखौ गोबां सानसिम गोजौ बिदुङाव औवानि हासुंफोरनि सिङाव दोननानै गरम खालामनाय जायो। संख्रिजों बुंफबनाय औवानि हासुंफोरखौ 800 डिग्री सेल्सियासनिफ्राय 1000 डिग्री सेल्सियासनि बिदुङाव गरम खालामनाय जायो। बेबादि खालामोब्ला औवायाव थानाय खनिजफोरखौ संख्रिजों गलायनाय जायो, जायनि जाहोनाव संख्रिनि दाथाय, गाब आरो आखुथायफोराबो सोलायो। संख्रिखौ गोजौ बिदुङाव गरम खालामनायनि उनावबो गुसु खालामनाय जायो। करियायाव औवानि संख्रि बानायनो खमैबो 50 सान लायो। मोनसे जोबोद गोब्राब खान्थिनि गेजेरजों संख्रि बानायनो थाखाय आखा-फाखा मावसुमाफोरखौ थिसननाय जायो। बेनि जाहोनावनो बे संख्रिया बेसेन गोसा जायो। बेनि बेसेना 1 किल'ग्रामाव 30,000 रांसिमबो जायो। थारैनो बर' सावथुन मुलुगनि सासे मख'जाथाव फावखुंग्रि लीना बसुमतारिया जुलि जामारबाय नामा? जेराव दासान्दि फेसबुक, इन्स्टाग्राम लोगोसे इउटुबनि गेजेरजों बिथांजोनि मोनसे जुलि जानायनि सावगारिया गोबां स्प्रेड जागासिनो थादों। बिथांजोखौ अनसायग्रा, बिथांजोनि सावथुन नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरा फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। हरखाबै बोरै बेबादि जेबो खौरां गैयाजासे जुलि जाखो? जानो हागौ फैनो गोनां सावथुन एलबामफोरनि सावगारि एबा मिउजिक भिडिअफोरनि होननानै साननाय जादोंमोन। नाथाय फावखुंग्रि लीना बसुमतारिनि इन्स्टाग्रामनि पस्टनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांजोआ थारैनो जुलिखौ जामारबाय। जेराव लीना बसुमतारिया पस्टनि गेजेरजों निउ जार्नी लिरनानै फोसावनायखौ नुनो मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउ एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउ एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।